हेलो लोगोफोर बरायबाय फिन खनसेबाव चेनेलाव आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजां दङ डिएमनिफ्राय गोदान अफिशियेल नोटिस रिलिज खालामदों बेनो जाबाय गाबोननि आनजाद जानो गोनां मोनसे पस्टआ पस्टपन जादों बा दोनथ'नाय जाबाय आरो बे एग्जामाव मा लांनांगौ आरो मा साबजेक्ट फैगोन बेनि सायाव डिटेल्सखौ नायगोन प्लास सेफ जन काटअफआ बेसेबां थांथावगौ जों बेखौबो नायगोन दा बेखायनो जों फैग्रोबाय अफिशियेल वेबसाइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जों नटिसखौ नायनोसै बेनो जाबाय मोनसे नटिस फैदों जे बेन ड्राइभार नोंथांमोना सिगां खोनाखादोंमोन भिडिअ नुदोंमोन जे ड्राइभार पस्टआ दोनथ'नाय जाबाय होननानै दा बेजों लोगोसे नैबे मोनसे बेन ड्राइभार दंबावोमोन दा बिनि आनजादखौबो माने दायो दोनथ'नाय जाबाय माखासे जाहोननि थाखाय आरो नेक्स्टआव जिनिखि ड्राइभार एकाउन्टेन्ट केसियार बेजों माने एग्जामा जाफागोन आरो दा गाबोननि एग्जामा एकाउन्टेन्ट गैया बेनिफ्राय केसियार गैया देन बेनिफ्राय ड्राइभारा पस्टपन खालामथ'बाय दा बे पस्टपन जानाया नेक्स्ट लेभेलाव गोदान डेट फैगोन आरो गोदान एडमिट मोनगोन एन्ड एग्जामखौ नोंथांमोना होनो मोनफिनगोन थ' दायो जों नायनोसै अफिशियेल नटिस बेनो जाबाय मा लांनांगौ नोंथांमोननि एग्जाम सेन्टाराव दा जायफ्रा एडमिट दिहुनाखै नोंथांमोना दायो एडमिटखौ डाउनलड खालामनो हागोन बेनिखायनो गाव गावनि फन नाम्बारखौ होदो बेनिफ्राय बार्थडेखौ होनानै डाउनलडआव क्लिक खालामनो मोनगोन आरो मोनाबा मोनसे टल फ्रि नाम्बार दङना बेयाव कल खालामबानो नोंथांमोना मदद मोननो हागोन आरो दा बेनो जाबाय लिंकआ दङ डिसक्रिपसनाव गाबोननि एग्जाम डिएमइ नन टेकनिकेल देन एग्जाम टाइमा जाबाय 11 AM निफ्राय 12:30 सिम दङ एबा 1.5 घन्टा टाइम मोनदों बिनि सिगां नोंथांमोना सहैनांगोन एग्जाम सेन्टाराव होमबासो हाबनो मोनगोन दा बे एग्जामाव थाङोबा मा आइडि नोंथांमोना लांफानांगोन बेनि सायावबो नायगोन एन्ड एग्जामनि माखासे सिलेबासखौबो जों बेयाव नायगोन एन्ड सेफ जन मार्क्सखौबो जों बेयाव डिसकास खालामगोन दा एडमिटखौ नोंथांमोना गाबोन लांफाथारनांगोन बेजों लोगोसे आइडि प्रुफ जेरै आधार कार्ड भटार कार्ड बा ड्राइभिं लाइसेन्स एनि वान जि दङ अरिजिनेलखौ नोंथांमोना लांनांगोन ब्लेकजों लिरनांगोन अनलि ब्लेकजों नोंथांमोना बेयाव लिरनो मोनगोन देन गांनै फट'कपिस लांफानो होदों लांफाबानो जाबाय एन्ड एडमिटआव जुदि फट' गैयाबा नोंथांमोना बेखौ सिथाबनानै होनांगोन गेटआवनो अके थ' बेखौ नोंथांमोना क्लियार खालामबाय आरो बेयाव एग्जामनि माखासे सिलेबास साबजेक्टखौ जों नायोबा ओरैबायदि एग्जामा इजि फैयो बेखायनो काटअफआ गोजौ थाङो आरो दा गासै 100 मार्क्सनि एग्जाम बेयाव जागोन नोंथांमोननिया देन इंलिश पेपार अनलि इंलिश पेपार मोनगोन 100 मार्क्सनि एग्जाम 1.5 घन्टा टाइम दङ बेनिफ्राय 50 कुइसन दङ अके अनलि 50 कुइसन दङ मोनसे हाबानो 2 मोनगोन बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय नै आरो बेयाव नेगेटिभ गैया देन जिके दङ इंलिश दङ साइन्स दङ बेनिफ्राय मेथ्स दङ बेयाव रिजनिं गैया अके दा बेखौ जों मिथिबाय जिकेआव 20 कुइसन फैयो अके देन बेनिफ्राय इंलिशआव 10 देन बेनिफ्राय मेथ्सआव 10 बेनिफ्राय साइन्सआव 10 गासै 50 कुइसन बेनिफ्राय दानाय जागोन दा बेखायनो नोंथांमोना काटअफखौ ओरैबायदि गोजौ थांनाय मोनो 90 प्लास थाङो काटअफआ स' 90 प्लास थांखायो 96 गाहाम थांनाय दङ 96 98 दङ स' बेखायनो मोजां होनांगोन मानोना बे जाबाय 3L गाहाम केन्डिडेट्सआ थानो हागौ टटेल दा बेनि डाटा गैया बाट थानो हागौ आरो स' बेनिफ्राय टेकनिकेल पस्टनि एग्जामा जानुवारि 12आव जादोंमोन दा बेनि रिजाल्टआ एप्रिलाव फैनाय चान्सआ दङ दा मोननैजों मोनसे रिजाल्ट फैनो हागौ कम्बाइन एग्जाम नालाय डिएमइनि आन्दाराव दा बेनो जाबाय लेटेस्ट आपडेट एन्ड Gr-4नि डिटेल्स गैथ'आ एप्रिलाव नटिस फैनो हागौ जेब्ला फैयो नोंथांमोना बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव मोननो हागोन